बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गाबोन ब्रैथि जोनोम सान आरो बे ब्रैथि जोनोम सानखौ जोंनि चापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बे मावख'आवनो बिथांमोना सानसेनि थाखाय हाबाफारि लानानै मावफुंनो साखाफारा जादों आरो दिनै बे सानसेनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना खामानियाव मुखुब जानानै दङ नैबेहाय जोंनि चापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' बिहुराम बर' न'मानि मोखाङाव आरो बे ब्रैथि जोनोम सान बर' लाइमोन गौथुमनि लिरगिरि गौथुमनि बे ब्रैथि जोनोम साननि मुङाव आङो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनो आंनि गोरबोनिफ्राय चापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै आङो गोसो गोथारै बे जोनोम सानखौ मोजाङै मोजां गोजोनै गोजोन बाबेनलांथों आं बेखौ हास्थायबाय आरो बयबो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जायफोर लिरगिरि बिथांमोन नांथाबनानै दं लिरनाय खामानियाव सोरजिनि खामानियाव बे सोरजिनाय खामानिफ्रा इयुनाव बर' थुनलाइयाव गोबां बिहोमा होलांगोन होननानै आङो मिजिंथिबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। गिबियावनो नैबे मोनाबिलि बुब्लियाव जों फुंखा थुनलाइयारि गौथुम दावधारा बाक्सानि जानानै गाबोन जोंनि बेवहायनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि ब्रैथि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जि फिरफिला बेरायनाय हाबाफारि बे हाबाफारिनि थाखाय जोङो साखाफारा जानानै दङ आरो जोङो फुंखा नखरनिफ्राय बे हाबाफारिखौ गोरबोजों बरायनाय थाबाय आरो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गासैबो मावथिफारियाजों लोगोसे गासै लिरगिरि लोगो बिथांमोननिसिम जोंनि मोजां हामलायनायबो थाबाय। गाबोन जोंहा माखासे मेहेरगोनां हाबाफारि दङ आरो बे मेहेरगोनां हाबाफारिफोरखौ बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरिजों लोगोसे दैथायहरजानाय थान्दै हान्जासे फैनानै मावफुंनो थियारि जादों आरो हाबाफारि बायदियै बेवहाय फुंनि 10 बाजियाव गौथुमनि फिरफिला बिर होनाय, बिनि उनावहाय बिफां गायनाय हाबाफारि आरो बिनि उनावहाय जोनोम साननि मुङाव केक हानाय हाबाफारि दङ आरो बे हाबाफारिफोराव जोङो हालामनि हांख्रायजानाय बिथांमोन नुजाथिनायजों लोगोसे जों लाइमोन लिरगिरिफोर ज' जागोन आरो बे ज' जानाय हाबाफारियावनो खाबु लानानै मोनसे मोजांथार हाबाफारि बिथांमोना थि खालामदों आरो बे हाबाफारिया जाबाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि नोजोर आरो थांखिफोरनि बागै फोरमायथिनाय। जों थारैनो मोजां मोनदों। जोङो फुंखा नखरनिफ्राय बे हाबाफारिखौ बरायबाय। गोजोन्थों। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।